खारबो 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 मेदाम मोनसे बुस्थु देखायनि आं नोंनो खारबो खारबो मोनखो बेफोरखौ नुनानै मोजां नुबाय सान्ति मोनबाय दिल खुस जाबायना मेदाम बेफोर जायगाखौ नुनानै माबायदि मोनदों मेदाम बिराद मोजां ओमफ्राय स्रि स्रि मोनदो स्रि स्रि मोनदो बेफोरखौ नुनानै बेफोर भिउखौ नुना मोजां मोनदो दाखालि बावै हाबा जागोदान लाबनानै बुथार फैनाया इसे आगोलाव थांनानै रोजा मटा मटा दैया माने मेदामा नै खुसि जाबाय ना खुसि जाबाय बेखौनो हर बेजों नाहरनायालाय सिङाव स्रि मोनबाय थादों फरायबाय थानाय समाव फैनो खम लुबैयोमोन फैनो मोनफेराखैमोन फार्स्ट टाइम मोजां मोनबाय औ नायनि आरो देखायबावनि नोंनो गोबां जायगा देखायनो चलो बिशु आ जाओ मेरा बर्थडे चले चलो चल प्रिंस चलो चलो ये मेरा कौन है आपका भाभी है चलो बिशु अभी शूटिंग करना है रे बिशु हाँ तो उसी के लिए तो जा रहे हैं हम देखिए ये भी दिखा दो रेनी एक्सप्रेस आ जाओ ये ना सेरापुंजी सोहरा लोकल नेम सोहरा लोकल नेम बिल्ली ओए वहाँ गुफा में एक बिल्ली था वहाँ वो कौन रखा उसको सफेद बिल्ली हाँ कोई डरने का बात नहीं है नॉर्मल है शूटिंग में जाएंगे तो कैसे होगा यहाँ शूटिंग करना है नहीं अभी बहुत बाकी है 1 किलोमीटर का ट्रैक है ना वो खत्म होने का टाइम में इसमें शूटिंग करने से पैसा देना पड़ेगा क्या नहीं ना अरे कैमरा लेना शूट करना है ना यहाँ से नीचे तो जा सकते हैं डायरेक्ट रास्ता है लेकिन खड़ा है ना थोड़ा ओए आं तो गोबां जायगा नुबाय देखायनांसिगोन आं तो बेरायजोब्बाय बेरायै बोरिं मोनबाय शूटिंग करने जब आएगा ना हाँ इसी लोकेशन में अपना टीम्स वगैरह लेकर आना सब कुछ डायरेक्ट अंदर मिल जाएगी हाँ कैमरा मैन आएगा बस बैकअप में कैमरा मैन बस इसी जगह में भी खड़ा होकर भी हर जगह में रास्ता हर जगह में करेंगे बेसे मोजां नुगोन मेदामखौ दखना गाननानै स्राय स्राय बेयाव ना बे अन्थाइ दंना हाँ सुटखौ बेयावनो खालामगोन जों नै बेफोरावनो जेसेबां बेफोरावनो ओरै समायना नुगोन ओरैनो भिउफोरखौ हैना बेयो माबा मोनसे फायदा लानानै फैनांगौ शूटिं खालामनो थाखाय फैनांगौ फैनानै जोबोद गाखोयो ओरैहाय आगे अभी तो प्रेशर नहीं है ना बेफोराव शूट खालामनांगौ दा समावनो खालामनांगौ बेफोराव बे अन्थाइफोराव गस्लाखौ मोजां मोनदों गानना माबा लबर थाबा टाइट जायो लबर थानाङा स्र' जानांगौ मोजां बोथोरा मोजां बरिया खारनो सानदोंलै जोंनोसो खारबाय थाग्रा मानसिफोरनोसो भूख लग गया क्या खानानैबा गरम मोननायजों थाबायनानै ना गर्मी लगा है ना प्रिंस नाहरनाया ग्रं ग्रं मोनो बेफोरखौ नायोब्ला बोरै मोनदो बेरायनो आंखौ बेरायनो लांलै खेबसे होनना बुङोमोन खुसि जाबाय नाय बेसे समायना जायगा लाबोदो बेसे मोजां मोनदों नाय मोजां नुदोंथ' जना खेबनोसै दे फट' खेबनो र' नाय सान्दुंदि मोनदों सेरापुन्जियाव फैना नोङो सान्दुं मोनामोनब्ला नोङो गैलामोन भिडिअ'आनो जाबावनाय नङामोन मिथिबाय भाग्यआ मोजां सान्दुंदि मोनदो नङाबा माबा जादोंमोन बोरो मबाइला गंसेयालाय बावै हाबा जागोदान लाबनानै बुथार फैनाया इसे आगोलाव थांनानै ओरैबायदि मोजां माने दैया बेवहाय
थाखो मोनसे ओरै आरो थाखो गोलैनायमोन बेनिफ्राय दा बेखौ बन्द खालामनानै दोनबाय थांनो होला बेनिफ्राय ओरैबायदि मोजांमोन नायथावनामोन आरो दा हाबनो होला थेवब्लाबो बेखौ लोंजायो चलो मुंह धो लो उसमें मुंह धो लो लोंजायो माबानिफ्रायबो मोजांसिन अ दा मोजां दै आरो डाल दो उसको रोज्जाबो दैया बारा गोब्बा नङा रोज्जा मोटा दैया माने ओइ दामि दै बायनायाबो लोंबानो मोनथिखायो माने आलादाखा चल चल मांसे बुथारनो थाखाय नायनो गोनां सेरापुन्जिया नायनो गोनां दे मेडाम सान्ति मोनबाय मजा ओरैबायदि सान्ति मोनदों भगवान नायनो गोनां दै गासिबो बुरजा मानसिया भगवान बेसेबा मानसि फैखादों बेयाव सुटिंआ दोनदों मोजां बेयाव थाबायबाथाय ना बेलेगाव थांनानैलाय खरस जाबाबो बानायसिगोन बेनो गारिखौनो लामायाव लाखिना दोनबाय जों बाप्पा दुगैनो होनना बुंदों इयावनो थुखैनांगोनलै दैयाव दैयाव बेनो गारि सुबाय दं प्रिंस आपका माँ कहाँ गया थुखैनो नांसिगोन इयाव दै दं प्रिंस आपको इसमें नहाता हूँ मैं मैं भी नहाता हूँ मेडामा बेसेबा सान्ति मोनबायनो ओरैबायदि खना खनला बेरायजोब्बाय सानसेनो नै मेडाम नोंनि जायगाया नों जाय जायगाखौ फसायो नायनानै लादो हा आरे थुखैजायालै थान्दा लोमजागोन बोथोरा गुसु जालाय गरम जालाय जाबाय थादो बेयाव थुखैनो हागोन ना मजा ओरैबायदि मानसि जेरावबो भगबानासो मिथिगौ गुबुन जायगानि गोजा मानसिफोरा गासैबो माने गुबुन जायगानि गोजा ओरैबायदि मानसि आयु जेरावबो हा मेडामा मालाय रोमै हालानो थाबायनो हाला समायना जायगा नायनो बेनिफ्राय थाबायनोबो हाला जाहैबाय साबाय दे ओंखामबो मोनजायाखैना खारबो मेडाम मोनसे बुस्थु देखायनि आं नोंनो खारबो जल्दी नुफेरदों बिदि जायगा हा नुफेरदों दुगैनो ड्रेसानो गैया नुबाय बिदि जायगा नुफेरदों नोङो हा बाबुखौ थुखैनांगौमोन नुफेरबाय नुदों मालाय एसे सानस्रिदो दुगैदो राजामायाव दुगैनो फैयो नाय नुफेरदोंना नुफेराखै नोङो थौलेयावनो जेकेट लाना सानस्रिबाय थादों मालाय थौलेयावनो जेकेट लानानै सानस्रियो नुफेरदोंमोन ना हा नुफेराखैमोन नायनानै ला बे फट' लानो सिङाव मोजां नुदों सान्ति मोनबाय गोसोआ
दुगैबाय दं नै मानसिफोरा दुगैनो